हेलौ गाइसमोन जों दायो ना दुब्लियाव थांगासिनो तामिलनाडु दहलायाव थांगासिनो गाइसमोन नायलांबाय था आं देखायनो नाजागोन गाइसमोन थांगासिनो तामिलनाडुआव हाखराव ना गुरनो थांगासिनो मुस्रिजों बोहैगोन जाय नै बाथुम लागासिनो थांगासिनो नायलांबाय था गाइसमोन बोरै बोरै बोगोन जोङो एसे गोथौआव बोगोन नायलांबाय था गाइसमोन बे नुनाया कम्पानि जाबाय दाउ कम्पानि जाबाय बे दाउ माबा सिट जाबाय बे नुनाया दाउ सिट लोगोफोर दा थांगासिनो जोङो ना जाग्राफोरा नै मुस्रि बानायगासिनो गाइसमोन नै ना फोरानगासिनो मुस्रियाव नै नायनो हागोन नै तामिलनाडु नाया माबायदि नै गाइसमोन नै फिथिख्रि गोजा लकेल ना नै बोरै बोरै बारलाङो नै फिनजिंजों बोरै बोरै बारलाङो गाइसमोन नायलांबाय था नै बोरै बोरै बारलांगासिनो फिनजिंजों गाइसमोन तामिलनाडु हाखराव ना गुरनो थांनाया गाइसमोन नै बोरै बोरै आंबोथ' बोरै बोरै बारलांगोन दा गाइसमोन नायलांबाय था आयौ माथो डेन्जारेस माथो जागायला घटनायालाय आयौ नै हाग्रा गोजा गाइसमोन थांगासिनो जों लामा फिसाजों नै हाखर मोनहैसिगोन आरो मथा मथि 10-15 मिनिटसो लाबावगोन गाइसमोन नायलांबाय था हाखरखौ देखायनो नाजागोन आङो थांगासिनो गाइसमोन हाग्राबारि थांगासिनो गाइसमोन नायलांबाय था थांगासिनो नै तामिलनाडुनि ना गुरग्राफ्रा आंबो थांगासिनो दा बोरै बोरै गुरगोन बोरै बोरै मागोन फार्स्ट टाइम आंथ' आयौ माजों माजों हाबनांगौ जाखो आयौ बे फेनसिं गोजा हाग्राबारि गोजा गाइसमोन नैबे नारेंखल बागान थांगासिनो गाइसमोन नायलांबाय था एसे केमेरा बेदा मावदों खिन्थु आखाइजों लानाय जाहैबाय मावदों थांगासिनो गाइसमोन नारेंखल बागान गोजा नारेंखल बागान तामिलनाडु नारेंखल बागान बे गामि एरिया गाइसमोन नायलांबाय था सुवालाय मोनफैमारबाय जों फाइनालि हाखरखौ नुजेनबायानो दा अबयसे जों गुरहैनाय जायगायाव देखायनोसै आंथ' नुहुरबायानो गाइसमोन नैबे दखला नुनायानो बेनो हाखरा गाइसमोन थांगासिनो जोङो नायलांबाय था हेलौ गाइसमोन फाइनालि फुख्रिखौ मोनफैमारबाय जों हाखरखौ फुख्रि नङा हाखर बिलो गाइसमोन मोनफैमारबाय जोङो नायलांदो देखायनो नाजानोसै आङो मोनफैमारबाय फाइनालि गाइसमोन नायलांबाय था बेक खालामनोसै आं केमेराखौ मोनफैमारबाय गाइसमोन नै अन्थाइ गोजा थागोन थानायालाय अबो नाया नै अन्थाइया नै बे केकटास खोमादां नायो बे केकटास नायो बे केकटास नामा केकटास नामा दंफाङा केकटास नै अन्थाइ नै तामिलनाडुनि नै बिलोआ माबायदि फुख्रि एबा बिलोथ' नङा फुख्रियानो होनजायो गाइसमोन नै मोनफैमारबाय फाइनालि जों मोनफैमारबाय जों दा हाबनोसै गाइसमोन नायलांबाय था मोनफैमारबाय जों फाइनालि दैया मोनफैमारबाय नै जों दैखौ दे नै हाबजेनबायानो गाइसमोन नायलांबाय था तामान गोथौ माथो नेथ'वा नै बुजिनबायानो नै गाइसमोन नायबाय था नै स्टेन थानाय दोननो हागौमोन आराम स्टेन थानाय मा होनदों
हा खामारनो हागौलै थिगसे गायसोमोन बोनोसै जोंबो गायसोमोन नायलांबाय थादो आंबो हाबनोसै गायसोमोन बोरैनाया नाखौ नायनो गायसोमोन नाखौ नायनो देनजार बुरजा मोनखाबाय नै खावैलाय नै दामिना नाफ्रा नै मुसुखोबायना गायसोमोन नुला दा देखायनो नाजानोसै आङो रुमाव गायसोमोन सानजौफु जाबाय थांनोसै गायसोमोन थांनोसै गोलोमजोब्बाय गायसोमोन नै ना बोग्राफ्रा फालो फालो फैगासिनो गायसोमोन गोलोमजोब्बाय आयौ ना देखायनो नाजानोसै आङो दहाय मुस्रि खोबबाय नुवासै गायसोमोन दायो लखबबा देखायनोसै आं बेसे बुरजा मोन्दों नायलांबाय था गायसोमोन थांगासिनो एकदम गोलोमजोब्बाय मेंबाय गायसोमोन दैयाबो जि गिदिरमोन बिखानि समान जादों गायसोमोन थांगासिनो दा रुमाव गायसोमोन तामिलनाडु ना जाग्राफोर फाइनालि जों रुम मोनफैबाय गायसोमोन नाखौ नायनो हासिगोन गायसोमोन देखायनोसै आङो नाखौ बेसे बुरजा मोनखो जोङो नाखौ गायसोमोन नै तामिलनाडु नाया नै गायसोमोन ना खावैबो दङ नै ना खावै बरनलाय दिनै ना खावै नायनो ना खावै आव नै ना खावै नै खिन्थु केमेरायाव एसे फिसा नुदों नाखौ खिन्थु गोदोरथार बे फवासेनि बारगोनसो दां नैबे नै तामिलनाडु नाया बेखौ आं मोननाय मोनबा गायसोमोन नांलामोनलै आंनो बेखौ